खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। जिल्ला खुंथाया लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय माखासे एसओपि फोसावदों। तामुलपुर जिल्लानि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रायाव जिल्ला खुंथाया लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय माखासे एसओपि फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। जाय बिथांमोना बगामाथि लावखार ओंखाम जाग्रायाव लावखार ओंखाम जानो थाखाय फैगोन बैसोर बिथांमोना माखासे नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनांगोन। बैफोर फोसावनाय माखासे नेमखान्थिफोरानो जाबाय लावखार ओंखाम जानो फैनाय बिथांमोना फुंनि 9 रिंगायाव हाबनानै बेलासिनि 4 रिंगायाव बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलिनिफ्राय ओंखारलांनांगोन आरो फेग्रा मुवा बेसाद एबा जौ लोंनो मोननाय नङा। लोगोसे गिदिर साउन्ड बक्स लाबोनानै दामनो मोननाय नङा आरो प्लास्टिकनि मुवा बाहायनो मोननाय नङा बायदि बायदि। जिल्ला खुंथायजों फोसावजानाय नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय गासै लावखार ओंखाम जाग्राफोरखौ लावखार ओंखाम जानो खावलायदों दावरायझार इक'टुरिज्म एनजिअनि आफादगिरि बिथाङा। बेनि अनगायैबो बे बगामाथि पिकनिक जाग्रा थावनियाव गोबां सुबिदाफोरबो दं, जेरै नाव गाखोनाय, हर थानायनि राहा, जिप लाइन, राफ्टिं, हर्स राइडिं खालामनायनि अनगायैबो समायना गोथार बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर, सावगारि सेबखांनायनि सुबिदा आरो बायदि बायदि फाननाय बायनाय जानाय लोंनायनि गलाफोरबो दं। खुलुमबाय बयनिसिमबो। जोंनि दावरायझार इक'टुरिज्म ससाइटि बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगानिफ्राय जोङो दिनै डिसेम्बरनि 8 अक्ट' 2024 मायथाइ जोंहा तामुलपुर जिल्ला आयेन आफादनिफ्राय जिथु मोननैसो एसओपि जोंनिसिम दैथायहरनाय लेखायै जों दिनै जोंनि दावरायझार इक'टुरिज्म ससाइटि बगामाथि लोगोसे जोंनि नालापारा रेन्जनि रेन्जार सार बिथां आरो तामुलपुर रेन्जनि रेन्जार सार बिथां, लोगोसे जोंनि सुवागपुर आउटपस्टनि आइसि सार बिथां दङ आरो तामुलपुर सार्कल अफिसार बायदेव बिथाङाबो जोंजों एखे लोगो दिनै थानानै जिहेथु देग्लायनि लावखार ओंखाम जानाय बिथांमोननिसिम रायजोफोरनिसिम एसओपि जोङो फोसावनो सानदों। जे नंगौ जोङो दिनैल' नङा, दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो नैबे बगामाथियाव लावखार ओंखाम जानाय जायगाखौ फोसाबगासिनो दङ। लोगोसे गोबां जायगानिफ्रायबो बेहाय लावखार ओंखाम जानो फैनाय जोङो नुनो मोनदों आरो बेयाव जोङो जोंनि ससाइटिया गोबां रोखोमनि जेरैबायदि नांगौ हेफाजाब नांगौ जों बेफोरबायदिनो हेफाजाब होबोदों। लोगोसे जोंखौबो प्रशासन आरो जोंनि आयेन आफादनिफ्राय गोबां रोखोमनि थोजासे जोंनो मदद होबोदों आरो जोंनि जिहेथु फोसावगिरि निउस बिथांमोनाबो जिहेथु गोबां रोखोमनि जोंखौ हेफाजाब खालामबोदों। दा बेयावनो जोङो मोननैसो एसओपियानो जाहैबाय, जिहेथु दावरायझार लावखार ओंखाम जानाय जायगाया नैबे मोनसे फरेस्ट एरिया, बेखायनो जिब जुनारनि थांलाय फैलाय होंगो दोंगो सम जायो। ओंखायनो बेखौ नोजोर होनानै जिहेथु जोङो नैबेयाव प्लास्टिक बाहायनायखौ जोङो बन्द' खालामदों। प्लास्टिक बाहायनायनिफ्राय गोजान जानांगौ आरो जेब्लायबो डास्टबिनखौ बाहायनांगौ, जेराव मेराव प्लास्टिकखौ गारनो मोना। लोगोसे जौ सेरेब बिदि लोंनो मोननाय नङा, बेयाव लोंनायखौ जोङो होबथानाय जादों। आरो जायफोरो लावखार ओंखाम जानो फैनाय समाव बायदि रोखोमनि गिदिर दामग्रा आइजें लाबोयो, जों बेफोरखौ जोङो बन्द' खालामनाय जादों, जाहाथे बेयाव साउन्ड पलिउसन जाया। आरो रंजानाय बाजानायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साउन्डखौ जाहाथे लासै दामनानै रंजायो, नाथाय भाइब्रेसन जाया खालामा, जों बेखौ जोङो बयखौबो खावलायदों। आरो बेयाव गासैबो बिथिङाव जोङो ससाइटिनि गाइडलाइन जोङो होना दोनदों। बे गाइडलाइनफोरखौ जाहाथे बयबो बाहायो। बेनिफ्राय बेयाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जेरैबायदि हाग्रायाव जोङो थांनायखौ जोंनि ससाइटिनि पारमिसन नङाब्ला जोङो बन्द' खालामदों थांनायखौ, आरो बेयाव दैयाव जानला मानला गेलेनायखौ जोङो बन्द' खालामदों। बिदिनो
गोबां रोखोमनि SOP दङ लोगोसे बेयाव लावखार जानाय ओंखाम समा जाहैबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनानि 4 बाजिसिम होनाय जादों जोंनि आयेन प्रखाखन बिभाग आरो जोंनि ससाइटिनिफ्राय जोङो रुल एन्ड रेगुलेसन जों बानायना होदों जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि रुल एन्ड रेगुलेसन SOPफोरखौ रायजो राजा बिथांमोना फालिनानै जाहाथे फैनानै बयबो बिसि फिसा फेमिलि लानानै गोदान बोसोरनि बा मोनफ्रोमबो समाव फैनानै रंजाफैनो हायो जों बयखौबो खावलायदों आरो जोङो फैबाय थानाय गोदान बोसोरा जाहाथे बयनिसिमबो मोजां थाङो जों बयनिसिमबो जोङो मिजिंथिनानै जोङो बयखौबो गोदान बोसोरनि खावलायबाय आरो जों बयखौबो बरायबाय लोगोसे जोङो प्रखाखन आरो ससाइटिनिफ्राय जेसेबां नांगौ जोङो बयखौबो मदद होलांगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि सेराव जोङो फोसावदों।